फाइनालि आङो नै हाबायाव सफैबाय दायो आङो बिदिनो दिन्थिलांगोन नोंथांमोननो जोंहा दरा पार्टि सफैथ'वाखै आरो आङो माखासे सिंनि नुथायफोरखौ दिन्थिलांगोन जोंहा बेयाव नैबे दैभें बाप्टिस्ट मण्डलिनि जा जि उइलसन बिथांनि फिसाजो सुदेम बाग्लारि बिथांखौ दिनै बिलाइगोन आरो बिथांनि गोथार जुलि आङो बिनिनो माखासे हाबानि जि गोथार जुलिनि पिक्सार नोंथांमोननो देखायलांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दायो आङो बेयाव सफैबाय हिन्जाव गोदान आरो हौवा गोदान ना बेयाव जिरायगोन बेनिफ्राय आरो आङो बिदिनो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थादो नायबानो जाबाय बिथाङानो दिनै जुलि जागोन आरो गोथार जुलि जागोन दायो मेकआप खालामबाय थादों जोंहा मेकआप खालामगिरिया सोर नायनायसो मोखांखौ देखायलाय मिथिंगा रानि मामोन बसुमतारी आङो बिथांनि डिटेल्स उनाव बुंगोन दायो आङो जास्ट दिन्थिदों नोंथांमोननो मेकआप खालामनायखौ ओमफ्राय आरो बिथिं नायलांदो जोंहा नायलांबाय थाबानो जाबाय जोंहा नै बिथिं हिन्जाव गोदाननि लोगोरि बिथिं बेखौ देलायहोदों आङो बेखौनो हिन्जाव गोदाननि लोगोखौ देलायहोदों आखिया गोथाव जादों ना ओंख्रिफोरा आं कुनु दिन ओंखाम लादेरा दिनै लादेरदों फार्स्ट गोथावनि थाखाय आइटेमा मा खोन्थादो दे एसे थास' बिथरायदों अमा बेदरजों औ नाफाम दङ ओमफ्राय सबाइ खारै अमा बेदर दाउ बेदर होमबाथ' आइटेमा बहुत मोजां जादों आरो ना केमेरा जादों गोथावथार बाख्नाय जाथाव आरो एकदम धन्यबाद होदों संग्राफोरखौ दैफां गामिनि सेंग्रा संग्राफोरखौ गोथाव जादों ना आदा मोनाथ' खैनासो लांनो फैदों ना हिन्जाव गोदान आदसा दे मोसानांगोन दे आदा मोना दा मोसायाबा हरनाय जानाय नङा जाबाय गोथाव जादों ना रोङो बाख्नाय जाथाव आरो ना संनाय खावनायाव ग्रोम ग्रोम औ मा मोनजादों मा बेदरखौनो एसे खम मोनजादों मा मोनजादों मा मैगं मोनजादों गोथाव ओरैबायदि टेस्टि जादों दैफां गामिनि ओंखाम संग्राफोरा बिराद मोजां संनो रोङो हिन्जाव दैफांनि बेयो नायनानै ला नोंथांमोननो मोसानायखौ दिन्थिदों नै मन्दारि मोसादों जा माइनांगुरिनि खैना लांफैग्राफोर आरो दैफां गामिनि सिख्लाफोर मन्दारि मोसानाय नायनानै ला दिन्थिदों बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथिं बिथांमोनहा नायग्रासो बिथांमोना मोसायाखै बिथांमोना नायग्राल'सो नैबे जाहैबाय बाथ'खालि बिब' बिनानाव दिन्थिदों
दङ खैना लांफैग्राफोरा नोंथांमोननो दिन्थिदों जाखांनानै बिराद थाखाय एरदों नै बिदि बिबनां जिरिनो हिन्जावसानि बिमा बिफाया दङ दा हरनो टाइम जानायखाय बिथांमोना बाङाय दुखु दुखु थादों नै नुदों बिथांमोना फिसाजोखौ बिदाय होसिगोन बिजामादैनो दायो गथायना हरसिगोन बेनिखायनो बिथांमोना एसे दुखु दुखुयै थानायखौ नुनो मोन्दों नोंथांमोना एबार जाबाय आं नोंसिनिसिम दिन्थिदों